Gibson like don thank you like Gibson anh Ilvi जाफैनायनि थाखाय thank you मा दावराव जाखोरा मा दावराव खोनादों जेबो दावराव जायाखै आं दैसो नाजादों दै नाजावदों दै जोंनि दै नाजावनांगौ ओरैहाय मा दाब्ले जाखो दावलेहाय आं लाउड होदोंमोन ना बेखायनो जादों खोमा डिलिट खालामफिननोसै बे नाजावहर जानो लगरदों साला फेना माबायदि होदों ओरै थाफैसाय मानसिया जोख्लाय हरगोन आं दा मोजांबासो मोजांजोंहाय दैफ्राखौबा दा होनाय गारनाया आखल गैयैनि आयु मा रागा रायज्लायखै दै नाजावनो माबादां रागा जोंदां हनै दैयावनो रावबो नाजावाना बेखायनो रागा जोंदां मा होनदों आं गियोलै बिदिखौ मा होनो बिदि रागा जोंबा आंनि रागा जोंबाथाय हिनजावलाबो हौवाबाबो मिथिखायालाय होनो लुबैखायो आं सोरबा रागा जोंफुनाय समाव खाथियाव थाब्ला मोनथुमबावगोनसो मोनलांबावगोनसो ओरैनो हट हरै आंनो थां बेखौनो नाजावदो न'आव गहैना गहैया आयौ आंखौबो देथारगोनसो नामा नों जै सोरबा आंखौ रागा होनोबाय खाथियाव मोनफ्लांबा रागा जोंग्राखौ होफ्लांखागोन आं हिनजावब्लाबो हौवाबाबो बुलायनायाव दं बाराबा रागा जोंला माथो बारा रागा जोङो बे फाग्ला बिदिजों जायो सोरबा हौवालाबो सोरबा आंनिफ्राय देरसिनलाबो गवालै रागा जोंनांगौबा होखायो आं बांद्राय होला थिखांना जानोखौल' हागौ गोथाव नांगौ नोंनो जानायखौबालाय बे गारहा लाना फैदो न'आवहाय हायो ना हाया थिखांनो हायो गोलैगोन मोजाङै थाबाय आंहासो गोग्लैलांनायसै मालायफोरनिया मोजाङै थाबायबो हाग्राजों लाबो ना थिखांनो हाला थिखांबोनांगौ आयदै हा हायासै थिखांबोनो गस्लाया मैला नांनायसो दोन दोनखारलांनोसै दुदु थामिनला नैबेखौबो नाजावहैनांगौमोन आं नै थोरसि सुनो मानो जेबो खालामखायाखै नों नाजाबाय थां हा सिथ्ला बिदि जाबाय नाजावनानैल' लाना फैदो बेखौ आंना मबाइलानो चार्ज गैला गैलानैबो गैयामोन दासो होनानै लाफैदों आङो हरनिफ्रायनो कारेन्ट गैया नै दहाय माबायावसो फैदों 2टा 3टा बायदियावसो फैदों 2टा 2:30 बिदियाव फैबाय आरो माबा चार्ज होनानैसो दोनखानोसै सिथ्ला सिबनायानो जाखायाखै साला
आं दासो रुमाव थांगासिनो दंलै खामानिनिफ्राय महायबा खामानि मावो नामा नोंलाय? बबेबा रायजोआव बबेबा हादराव गोसोआ आयु माथो बे भिडिअआ दासिम दं। इदिटसो खालामनो नागिरदोंमोन। आं गोखा रायजोआवलैनो गोखा रायजोआवलैनो मा गोखा रायजो नोगोर मेंबायलै आं मा खिबु माहायबासो होबावबाय दा नैबेनि भिडिअखौसो होनो नागिरदों आंहा बुजियासै नामा आं बुजियासै माखौबा बुजियासैलै आङो नोंना मा जायगा मोनलाय आंना चिरांनिसोलै माने केरेलायाव गोखायावसो केरेलाखौ गोखाखायना केरेलायाव होनदों आङो केरेलायावसो आरोना नोङो केरेलायावसो थादों बेबायदिबालाय आयौ मा अयथासार गरम लाबोसै आंनो बै माबाया दुगैनांसिगोनलै आङो दुगैनानै ओंखाम ओंख्रि संनांसिगोनलाय नै ओंखाम ओंख्रि संनानैसो ना ओंखाम ओंख्रि संखांनानैसो दुगैनायसो नामाथाय आङो दा गोलोमफिनगोनसो बैयाव हरलाय मेथाइ मोनजानो मोननि जाय मोजोमावनिजों एखे नामा जोमावने माने जोमावने एसे गोजान जायोलै माबा जोमाव माने जोंनि खोलाहा जायो आरोना बिदिनो गारिजों गावबा गाव एक्सट्रा गारिजों थाङोबा बिदिनो 1.5 घन्टा नोंनि सालायनायनि हिसाब नों थाब सालायनो हायोबालाय 1.5 घन्टा ओमफ्राय नों एसे लेजि सालायोबालाय 1.5 घन्टानि बारा लागोन ओइ बे मा मोनफैदों नोंलाय जाया इखौ आंहा मानोथो इखौ माबाबावखो बख'बावखो बिसिबावखो आइखौसो जानो होनदोंमोन दा नोंखौ आइखौ जाया होनखादों आं नोंसो जानो बिदों आइया पानिपुरि दंमोन सावनांगौमोन ना बिदिसो मा आंलाय न'नि गारिजों थाङोब्ला आंलाय माबाल' लायो 1.5 घन्टानि एसेल' बारा लायो आं माबानांगौबा सालायनांगौबा लामा मोजांब्ला लामा गाज्रिना ओमफ्राय लामा मोजां गोजाबालाय 1.5 घन्टानो लाबावा
माबा जादों नै मेथाइ जादों माबा मा होनोलाय ओंखाम मेथाइ नों गारि सालायबाय माथो रायलायनो स्कुटिफोरजों थाङोबालाय 1.5 घन्टा ओमफ्राय माबाफोरजों थाङोबा एसे थाब नोंनि सालायनायजोंसोलै नों लासै सालायलाङोबा लासै थांगोन नों खरा सालायबा खरा थांगोन आरोना जासुलिसो नामा नों आं जासुलिसोथ' आरो जाला नों जाबायलै नों बेसे स्पिड सालायो गारि गासिबो मोजांब्लालाय सालायनो हायो माथो हाया जानांगौ बे खायसे माने गारिफ्रा ब्रेक थायै एसे बिदिनो एसे माबा हेन्देल माबा माबिफ्रा एसे माबा थायोना प्रब्लेम थायोना बेखौबो हले बिदिखौ माबानांगौ आरो दा गावबागाव सालायनाय हिसाबै गाव न'निखौलाय हायो सालायबालाय $900 सालायो गारिया बेसेबां सानाव खारखायो एसेबां होखायो आंबो लामा मोजां जोंनियाथ' लामाया बिदिनो गारिफ्रा जोंनि गारिया एसे प्रब्लेमलाय माने खारद'आ आरो ओमफ्राय बांद्राय साब्लाबो बे माबा सिंखि माबाजोंहाय बे उखुन्दै गग्रायाव माबा जायो बोरैबा थावा गावबाय थायोलै बेखायनो हाया बारा सालायनो खरा सालायनानै नों जेनेबा नों स्पिड सालायबाय दे सालायनानै नों एसे हगारफिनबा जेनेबा हगारफिनब्ला बिदिनो थावा माबानाय बायदि जाफैयो बेखायनो गियो आं नङाबालाय हायो बारा गोसा दा सालायनो नंगौ नामा मा जायो सालायब्ला मिथियालां जोंनियाथ' नोगोद बिहिर जाबावोसो गारिया ओरैहाय माने बाजारबाथाय लामा फिसासो आरोना बे लामा फिसायानो गारि गंनैल' खारो ओमफ्राय बेजोंनो ओरैबायदि सालायलांखानांगौ बे लामाया गारि गंनैनिल'खा ओमफ्राय गारि गिदिर गिदिरानो साइडजोंहाय लाइन थाजोबगोन भुटानाव हाबहैयोना गारि बे भुटानाव हाबहैग्राफ्रानो सानाव हगारा आरोना मोनायावल' हगारो ओमफ्राय भुटानाव लामा थांबाय दा ओमफ्राय बे लामायानो ओरैबो गिदिर थाबाय ओरैबो गिदिर थाबाय बे गेजेरजों सालायलांनांगौ जायो
नोगोद मानसि खिन्थालाबायलै सानै ना बेसेबांबा थैबायलै जोंनि ओरैहाय बिदि भुटान गारिजों दाखालि थांनाय बोसोर ना बोसोरसे ना बोसोरनै बायदि जाबायलै गारिजों एक्सिडेन्ट जानानै थैबाय भुटाननिफ्राय भुटानावहाय थांग्रा गारि ओमफ्राय आरो सासे मानसि आथिं बायनानै थादों बेखायनो दा मोनायाव हगारसै आरो सानावहाय हगारला बाद गैया मेल्ला मानसिफ्रा स्कुल माबा स्टुडेन्टफोरसिनलाय थैलाबायबायलै सानै साथाम ओमफ्राय दा बेखौ गिनानैनो सानाव हगारला मोनायावल' हगारसै ओमफ्राय जमा जानानै थाहैयोना बास स्टेन्ड बायदि जानानै थाहैबाय दा बेहायनो डिस्टार्ब जायो दोनैलाय बाजारबाव दा आरो गंगार भुटाननिफ्राय नामायबावनायसो हिसाब गैया ओरैसो थांनाय ना ओरैसो थांनाय ओरै पेसेन्जार बोग्राजों ओरै भुटाननिफ्राय ओंखारनाय गारिजों ओरैहाय गारि गिदिर गिदिर थाथेनायजोंनो बोरैबा दामा थैबे मिलाय मेथाइ पाकेट गारहरदो थाथारला आं खोना आथिं लांथारगोन जाला जाला जायासै आं गारहरबाय दाबो थांबाय मा बाबाया जादोंमोन ओमफ्राय आं थांनो बाबाय है आं लायनो बाबायलै आं थांनो बाबाय माला आपडेट जाबावो भिडिअ गोख्रै आपडेट जादों बे फाग्लायादि मा खालामदोंथाय र' बेखौ दा होनहरगोन आं मा ओंख्रि संखो नोंलाय संथ'वाखै बेदर लायनो थिनदोंमोन नै दाउ ब्रयलार ओमफ्राय दहाय हाथायाव लाबोफानो थिनबाय हाथायावनो नागिरब्लाबो मोना आन्दायनासो फैबाय आं सिगां गोदाग्रा सिगां फानग्रायाव गैला बाल ओमफ्राय दा दस्रासो फानोसै एखौनो नागिरलाबो मोनैनि आन्दायबोबायसो हारसिङै फाग्लि बायदिनो आन्दायलाजोबबाय आन्दायखादोंमोन आं सिगांहाय फाननाया सिगांहाय ओरैसो मोखाङाव एसे फानोमोन आरो नागिरबाय बेयावबो गैया ओमफ्राय हरै सानजा दंदां होननानै थांबाय बेजोंबो गैया सान्दुं गोसा जाजाबजों हाख्लामोन आं गैया आन्दायना फैबाय आं दखानाव लांफानायसै होनदोंमोन ओमफ्राय दखानावबो मानसि गैया ओमफ्राय नै दा लायफिननो थिनदोंमोन मोनाब्रेलायलांबाय दाबो मोनाब्रेना दा बायदियाव मेरला थांनांगौबा हौवाखौबो सिनायनाय नङा नामा नों मिन्थिया नोंखौ आन्दायखायो आं माने दाबायदियाव सोरखौबा आं बैखौ लोगो मोनबाय जेनेबा दाबायदियाव नोंखौ आं नोंजों रायज्लायबाय नोंखौनो लोगो मोनबाय आं दा दसे ओमफ्राय दसे उनावहाय नोङो गिदिंलांनानै बबावबा साइडजों थांनानै लोगो मोनफिनबा आरो बेखौ आं आन्दाजबो खालामला सिनायलाबो आं बेखौ आन्दायबायबो आं जिगायारि दोनो मोनाबायबो नामानो मा होनखो दानो मोनाबायबो मोनाबाय नै बेलासिबाय थांनो बाबायलां गरमथारबो ओमफ्राय अयथासारनो ओमफ्राय आं बोरै थांनाय नोङो मा खर'गोन ना नोङो बिदिबालाय मालायनि हौवाखौसो लाना फैगोन नामा नों मिथियालै आं
बहा थांनो आइ दखानाव बेदर लायनो थिनदोंमोन आं बादों थांनोबो गोलोमजोबनायनि आं गरम मोनबाय ओमफ्राय दुगैयाखैबो आं दाबो ओंखाम ओंख्रि संनासो दुगैनो होनदोंमोन आं इलबि होबाय नै जोमावखौ मोना नों मोनाबाबो नांजाया सिन्था नाय खिया नाय आमार কি হব प्रब्लेम নাই क्यों प्रब्लेम নাই आमार मोना मोना जोमाव फाग्लाया दंखुमायो इहाय जेबो दाहोनखा लायदो आरो थांनोबा दं फाग्ला नुमाया नुदों नोङो माबायदि जोमनानै दङ आसोला आं ओंखारोना दे होनबालाय आं थांनोसै अके दे जिगया माबा मा होनो गिबसन थेंक इउ आं इलबियाव सापर्ट होफैनायनि थाखाय वेलकाम थाबाय गोजोननाय थाबाय आरोना मा सिन्था गैया खेलानो ओमफ्राय बे मोना होननाय सिनजा फाग्ला आं मोनानो नोंखौ बेखौनो होनदां फाग्लालाय खारजोब्बाय सेयालाफ्रा बेदर लायनो दोनदोंमोनलै लायनांगौ ना मानांगौथाय मोनाबायबो आं नोंखौ थांनो बादों लायनो बिदिबा लायनोसै आं आथिं आखाइ सुखाला दाहाय डाइरेक्ट माबानायसै आङो नों जुदि गुबुनजों बिरबाय होनबाथाय जोमाव पागल जाखाबाय नंगौथ' आरोना आयु नों सालायलांगोन गारिखौ बाब दे थांनायसैथ' आं फैसा नै आं बेखौनो गारनायसै आं देलायलाबो फोसाबलाबो आं जेबो खालामला नै फटं गानलाबायना थांनायसै होख्लायलांसै लाइट सावनानै गालांनांगौ नङा आं इलबि होनायखौ गालांनायसै दे नैबे मोनसेखौ लानानै थांनायसै आं बेनिफ्राय माबा रिफाय हरबाय थानायसै बेखौ सुखुमा लांनायसै आं इलबि होनानै बिदि बुंबा नों बिदि बुंनांगौ नङा वायदों फालथुलाय बेखौ अफ खालामना गालांसै आं थांनायसै दे